बे समाव आङो रायजो बड'लेण्ड आरो बड'लेण्ड रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि मोजां मोननाय अननाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय थाबाय। दा दिनै जोङो माखासे गोनांथार दिनै प्रग्राम लादों। जोंनि गथ'फोरखौ बे फरायसालियाव 2 बोसोर जोंनि बे सेन्ट जन बस्क' फरायसालियाव गथ'फोरखौ जोङो फरायबाय। गोरलैनिफ्राय दिनैसिम 12 बोसोर जोङो बे फरायसालियाव फोरोंनानै दिनैनिफ्राय जोङो बे फरायसालिनिफ्राय बारग'नायनि लामायाव फैबाय। थामहिनबा जोंनि गथ'फोरा मेट्रिक एग्जाम लिरबाय। दा मेट्रिक एग्जामा दिनै लास्ट फरिखा बिसोर बिथांमोना होनानै फैबाय। दा बिनि थाखायनो जोङो बे गोबाव समाव जोंनि गारजेनफोरखौ लानानै गथ'फोरखौ लानानै गावसिनि रोंगौथिजों जोंनि गथ'फोरखौ बेसिम लाबोनायनि थाखाय जोङो गारजेनफोरा मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियानो जाहैबाय जोंनि गथ'फोरखौ फोरोंनो थाखाय बे एफा गोबाव जोंनि गथ'फोरखौ फोरोंनायाव जों सारमोनखौ सनमान आरो मान होआब्ला आद्रा जागोन साननानै जोङो गारजेनफ्रा गोसोखांनानै बिथांमोनखौ मान आरो सनमान होनाय जोङो हाबाफारि लादों। आरो बेजों लोगोसे जोङो मोनसे हाबाफारि लाबावदों। बे जाहैबाय दिनै बिथांमोना जोंनि गथ'फोरा मेट्रिक पास जाखांनायनि उनाव बिसोरनि केरियारा स्टार्ट जासिगोन। जे जोबनायाव बिसोरो मा आयदायाव बा मा थांखि लानानै साक्सेस जाहैगोन बेबायदि मोनसे केरियार काउन्सिलिं होनो जायखौ इंलिसाव। दा बिनि सायावबो जोङो सारमोननिफ्राय गोबांथार बाथ्राखौ जोङो दिनै हाबाफारिनि गेजेरजों बा मेलनि गेजेरजों जों सावरायनानै मोननो हाबाय। दा बिनि थाखायनो जोङो सारमोनखौ साबायखर बावनाय आरो केरियारनि बाथ्रा माखासे सावरायनाय, बेजों लोगोसे जोङो माखासे जानाय लोंनायबो जोङो सारमोनखौ जाहोनानै सनमान होनाय दा बेबायदि जों हाबाफारि लादों। दा बेखिनियाव आङो सारमोननिसिम आरो खनसेबाव आङो सासे गारजेन जानानै प्लास आङो बे फरायसालियाव गोबांथार बोसोर आङो प्रेसिडेन्ट जानानै दंमोन। आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ मावनायावबो जोङो गारजेन गोजा मोनसे कमिटि दानानै बे प्रग्रामखौ साक्सेस खालामबाय। आरो बे प्रग्राम साक्सेस खालामनायाव जोङो गोबांथार गारजेनखौ लोगो लानानै जोंनि गारजेनफोरनि हेफाजाबजों दिनैनि प्रग्रामाबो साक्सेस जाबाय होननानै आङो खोब गोजोननाय जासिदों जोंनि गारजेनफोरनिसिमबो। दा बेखिनि आरोखि। देग्लाय साबेसे फरायसाफोरा? देग्लायहाय जोंनाव 45 जन फरायसाया आनजाद लिरदों। आरो बे 45 जन फरायसाफ्रा आनजाद लिरनायाव जोङो मोनसे आसा खालामदों जे बे फरायसालिया 2013 मायथाइयाव फसंजानाय इंलिश मिडियाम स्कुल। आरो बे गोग्लैसोनाय एरियायाव जोंनि थाखाय जोङो खाफाल गोनां होननानै जोङो साननानै लादों। जे थांनाय माखासे रिजाल्टफोराव स्पेसियेलि माखासे साबजेक्ट आरो डिस्टिंसन बेबादि खनथामसोआ जोङो अल आसाम रेकर्ड बे फरायसालिनिफ्राय जोङो मोननो हादों। आरो एइबारबो जों मोनसे आसा खालामदों जे 2013 मायथाइयाव जेब्ला सारा बे स्कुलखौ फाउन्डेसन खालामदों, एइबारनि प्रडाक्टआनो बे 2013 मायथाइनिफ्राय जागायनानै दिनैसिम बारग'नाय गथ'फोरनि गेजेरावनो जोङो मोनसे आरो आसा खालामबावदों। माने फैबाय थानाय समाव रिजाल्टआवहाय हयथ' अल आसामाव माने रेकर्ड जागोन बायदि होननानै जों आसा खालामनानै दङ। मानोना प्रेक्टिकेलि आङो बे स्कुलावहाय जरित दं गथ'फोरनि फरायनाय आरो गारजेनफोरजों। आरो बेखौ जोङो मिथिनो मोनदों जे ओरैबायदि बय टेलेन्ट गथ'फोर दङ जाय गथ'फोरा माने 100, 99, 98, 97 बेबादि गोजौ मार्क लानानै साक्सेस जाबाय थानाय। दा बे हिसाबै जों मोनसे आसा खालामदों एइबारनि बे 45 जन फरायसाफ्राबो माने जोंनि आसा खालामनाय आरो माने फैबाय थानाय समावहाय हयथ' रेकर्ड खालामगोन होननानै जों आसा दं। आरो बेयो बे फरायसालिनि मेन प्रडाक्ट एइबारनि गथ'फोरा। नैबे फरायसालिया ओनसोलाव बे फरायसालिया जोङो खाफाल गोनां होननानै बुंनांगोन। जे साराथ' लकेलनि मानसि नंबावा, सारा एसे ओरै बेंटलथिंजायनि। दा बिथाङा बे गोग्लैसोनाय जोंनि जायगायावहाय बेबादि मोनसे अनुस्थान जाय जिनिसा जोङो थांनानै थानायाव बे नङाब्ला दिनैनि जुगाव बा सोलोंथाइ नङाबा दिनैनि जुगाव जोङो थांनानै थानो हाया। दा बेवहाय जे जों बिदि फरायसालि मोननानै जोंनि गथ'फोरखौ दिनैसिम क्वालिटि इडुकेसन जोङो मोननो हाबाय। दा बियो खोब बे एरियायाव
माने जोङो खोब माने गौरब अनुभब खालामदों आरो सिगांफ्राव एसे खाथि खालायाव बहाय इंलिश मिडियामफोर फरायसालि दंमोन नाथाय बहाय बिथिंनि बाथ्राखौ आं बुंनो थांला कयेकटा टेकनिकेल उसुबिदानि थाखाय बिथांमोननि स्कुला दिनै बा बिथांमोननि फरायसालिया एसे गोदोबाय दा दिनैनि थारिखआव आं बुंनो नाजादों बा मिन्थिदों प्रेक्टिकेलि बे फरायसालिया दावगानायनिफ्राय दावगानाय माने जेब्ला बिथाङा फसंजेनदोंमोन बे समाव हयथ' स्टुडेन्टआ नांगौ बादि नङामोन हयथ' बेसेबां दंमोनथाय 46 स्टुडेन्टनिफ्राय जागायजेननानै दिनैसिमाव बे एरियायाव बेनिख्रुइ बांसिन स्टुडेन्ट थानाय थामहिनबा 860निबो बाराबाव स्टुडेन्ट दं दा LKGनिफ्राय UKGनिफ्राय लानानै क्लास 10 सिमनि गेजेरावनो 860नि बारा स्टुडेन्टआ दिनैसिम बे स्कुलाव फरायनानै बयबो गार्जेनफ्रानो मोजां मोननानै दिनै बे स्कुलाव लोब लोब बारायबोनाय आरो जोङो बेबायदि फिथाइ मोजांखौ मोनबाय थादों होनदों आरोखि।